लाखिलांनाय कक्लाबारि समस्तिनि कैंडिडेट प्रमोद बर' आरो भैरबकुंड समस्तिनि कैंडिडेट गोविंद बसुमतारी यूपीपीएल नि सासे नेहाथारि बर' फिल्मनि एक्टर नोंथांमोना सिनायखानाय आरो नोंथांमोननि ओनसोलनि फैला बरगयारी गासै यूपीपीएल नि दैदेनगिरि बिथांमोन आरो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन आङो 5 मिनिट 10 मिनिटल' बाथ्रा बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबनो सानदों। थांनो लुबैबायमोन नामा रायजोफोर? थांनो लुबैयो नामा? दखान जाहैनांगौ नामा? लामायाव बुट रानखो ना माखो? गुसुंल' बुंनो सानदों। दा आंना न'आ चिराङाव रायजोफोर समस्तिया जाबाय सबायझार। दा सबायझार समस्तिनि जायालाबानो आं नोंथांमोननि कक्लाबारि समस्ति जानायमोनबा जोबोद गोजोनगौमोन। मानो जाय लिडारा बर' हारिनि थाखायनो रायजो राजाफोरनि थाखायनो 3 घन्टाल' उन्दुयो। दा जों बिसिबां उन्दुयो? 6 घन्टा 7 घन्टा अखा हाबाथ' जोबाबो सिखारनायाव गैया। दा जोंना सासे दैदेनगिरिया 3 घन्टाल' उन्दुयो। आरो कक्राझाराव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जेब्ला नरेन्द्र मोदीया फैदोंमोन थांनोसै समाव हेलिकप्टाराव गाखोनायनि आगोल सर्बानन्द सनवाल हिमन्त बिश्व शर्मामोनखौ बुंलांदोंनो प्रमोद बर'खौ आंनि न'आव सानसे लेंलां आं बिजों रायलायगोन। बे मोजां मानसिया, बेखौ आंनो नांगौ। दा 3 घन्टाल' उन्दुग्रा नरेन्द्र मोदीजों बाखनाय जाग्रा बे लिडारानो नोंथांमोननि समस्तिनि कैंडिडेट आरो बे कैंडिडेटआनो देरहानायनि उनाव बिटिआर नि चिफ जानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। दा नोंथांमोननि बेसेन गोसा भटजोंनो देरहानानै बिथाङा चिफ जाहैसिगोन। बेनिखायनो आंबो नोंथांमोननि कक्लाबारियाव भट होनो मोननाय मोनबा गोजोनगौमोन। दा लुबैमालाय बहा मोननो? नोंथांमोना मालाय खाफाल गोनां। बेनिखायनो प्रमोद बर'नि थाखाय नोंथांमोना खेबसे आखाइ खबनांगौ। दा यूपीपीएल को नांगोलफ्रा बीपीएफफ्रा बिराद बदनाम होबाय। दखानाव रायलायो बिसोरो, हाथाय बाजाराव रायलायो बिसोरो, गावसिनि मिटिंफ्राव रायलायो बिसोरो। यूपीपीएल आवलायनो यूपीपीएल नि मिटिंआव रायजो राजाफ्रा फैलाखौसो नायनो थाङो जाहैदों। रायजो राजाफ्रा बुदां बलबखौसो नायनो थाङो जाहैदों। रायजोफ्रा मस्क'खौसो नायनो थाङो जाहैदों। दा दहाय फुंनिफ्रायनो जों नोंथांमोननि कक्लाबारियाव दंफैयो। फार्स्ट मिटिंआ बहा जादों? बै सिमलायाव जादों। सेंग्रा सिख्लाफोरनि इउथ हलानो जायगा थोआखै, बायहेरायावसो थानांदों बिराद बुरजा। सेकेंड मिटिं जाबाय बैथिंजाय मा गामिमोन बावबाय आं, बिराद बुरजा मानसि जाबाय। दा नोंथांमोननियाव फैबाय 3 मिटिं आरो दा मोनसे गाहैबावगोन। दा आं सानदों रायजो राजाफ्राथ' फैलाखौ नायखागोन र', हायनामुलिनि एक्टर। बुदां बलबखौथ' नायखागोन र', खुगा मेथाइ खनग्रा। मस्क'खौथ' नायखागोन र', माबा मोदोमानो हारा गैयि बायदि एक्टिं खालामो नङा होमबा? बेखौथ' नायखागोन। दा नायनायजों लोगोसे आं सानो रायजो राजाफ्रा यूपीपीएल नो ट्रेक्टरनि सावगारियावबो भट होनो होननानैसो फैदों होननानै आं सानो। दा आं साननाय बायदिनो नंगौबा नोंथांमोना आखाइ खबनांगौ। हा दालाय मानो क्लियार जाखो? बेखौनो मानसिफ्रा सानबाय थायो, फैलाखौसो नायनो फैदों, बुदां बलबखौसो नायनो फैदों। दा दिनै कक्लाबारियाव फैनानै 3ल'सो गादों, 4 गागोन, दा दसेल' गाहैबावगोन। 3 मिटिंआवबो रायजो राजाफ्रा जेरैबायदि फैबाय आरो दिनै नोंथांमोना स्पष्ट खालामनानै होबाय कक्लाबारियाव चिरेन गैया, नांगोल सांगोल गैया, साफा खालामबाय यूपीपीएल जै। नोंथांमोना क्लियार खालामनानै होबाय। बिश्वजित दैमारिया खेबथाम रायजो सभानि एमपि जाबाय। मा हान्जायाव थानानै? बीपीएफ हान्जायाव थानानै, नांगोल हान्जायाव थानानै।
दा मा जादोंलाय साननैसोआव खेबथाम गाहाम रायजो सभानि BPF-निफ्राय MP जानाय मानसिजों हाग्रामा महिलारिजों मानोबा नांलायनाया जागायबाय आरो BPF-नि गाहाय नेहाथारि प्रबिन बर'जों बिश्वजित दैमारिजों नांलायनाया जागायबाय आरो BPF-नि खाम्फा बरगयारिजों आरो बिश्वजित दैमारिजों नांलायनाया जागायबाय तारमाने BPF-निफ्राय जों मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन दा बावैनो MP बिश्वजित दैमारिया ओंखारलांसिगोन BPF नागारनानै थांसिगोन नोंथांमोननि बाक्सा जिल्लानि तामुलपुरनि खेबथाम MLA जानाय BPF-नि जेनेरेल सेक्रेटारि इमानुएल मुसाहारियाथ' रिजाइन होखाबाय BPF-निफ्राय बिथाङाबो खालि BJP-आव आर'नाइ गाननोल' बाखि दंसै BJP जाहैखाबाय दा एफा गिदिर गिदिर लिडारफ्रा BPF नागारनानै खारबायबा आं बेखायनो बे साननैसोआव सानबाय रायजोफोर नांगोला BPF-आ दा पामसार जानाय मारुति जाबाय बे टायारा खनसे पामसार जाबाय दा पामसार जानाय मारुतिया खारनो हायोसै गब्रायबाय बे खारनो हाला दा बेनिखायनो BPF-जों जेबो जाला जोब्बाय BPF-आ BTD-आबो BTR जानोसैनो जानोसै नङा दिसपुरनिफ्राय मोनब्रै BTC-नि जिल्लाफोरनिसिम अर्डारानो सौफैबाय बे LP स्कुलाव ME स्कुलाव हाई स्कुलाव बबेबा अफिसाव साइनबोर्ड लिरदोंमोन ना BTD बेखौ खोमोरनानै BTR लिरनांसिगौ होननानै सरकारा थिनहरबाय डाइरेक्सन हरबाय दा बेखायनो रायजोफोर BTD-बो गैला BTR जाबाय BPF-बो गैला UPP जासिगोन हाग्रामाबो गैला प्रमोद लिडार जासिगोन जोब्बाय BPF-आ स्पष्ट हा बियो आं राजनिति भाषा नामा पलिटिकेल डायलग नामा बे आंनि बियो दा बास्तब खोथा सानसुमायाबो जि बुंदोंमोन BTR-आव जेबो गैया प्रमोद बर'आ थगायबाय अनजालि दैमारियाबो बुंदोंमोन BTR-आव जेबो गैया प्रमोद बर'आ थगायबाय साफा सानै गोरों गोराफ्राबो बुंदोंमोन BTR-आव जेबो गैया प्रमोद बर'आ थगायबाय दा बिराद बुंदोंमोन BTR-आव जेबो गैया दा नाथाय BTR-आव जेबो गैया होननाया 1 सप्ताह 10 दिनसो जाबाय बेबायदि बुंग्राफोरनि खुगाया दा सुथेनानै दोनजानाय बायदि स्रि जालायबाय अनजालि दैमारियाबो स्रि जालायबाय मानो सानब्रै बाजेट सेसन जादों आसामाव दाखालै बाजेट सेसनाव मा थांखि लाखो साहित्य सभाया बिबोनाय एबसुआ बिबोनाय बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टर नांगौ BTR सुक्तियावबो दंखायो बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरखौ बानायनाय जाबाय रायजोफोर BTR-आव जेबो गैयालाय मानो सेपारेट डाइरेक्टर जागोनबा डाइरेक्टरनि बिबानखौबो होबाय सासे डिमासा आइजो आरो सार्कुलारबो ओंखारबाय गाहायनि पस्ट गासिबो बर' मानसि नांजोबगौ साख्रिनि सार्कुलारबो होबाय होनबा मानो BTR-आव जेबो गैया BTR-आव मानो जेबो गैया BTR-आव गोदान बर' गामि सोसननो कमिसन दागोन कमिसनखौबो दाबाय जोंना एबसुनिफ्राय सासे मेम्बार जाबाय जयन्त बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट दिनै बेयाव फैनो गोनांमोन सानजाहा थांनायखाय फैयाखौ दाबाय BTD-खौ दानानै BTR खालामबाय सुक्तिया जाफुंबाय खोलानि बर'फोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार काउन्सिल दागोन सेटेलाइट काउन्सिल आरो बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव जासिगोन मैया ओंखारबाय BTR-आव जेसेबां भेन्सार स्कुल दं सरकारि जाय स्कुल दं बर' मिडियाम जा हारसा मिडियाम जा बेखौ सरकारि खालामजोबनो थाखाय कमिटि दानाय जाबाय आरो जोंनि चिराङाव बे दैजिं मेला जाग्रा आइनदि दै सेराव नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्स बानायगोन
बेवहाय 100 बिगा हा नांगौ होननानै सिडली ब्लकआव एलटमेन्ट बिखाबाय डिपार्टमेन्टआ होमबा बिटिआरआव मानो जेबो गैया बिटिआरआव दं इउपिपिएल जोनोम जानाया बोसोरनैल' जादों प्रमोद बर'आ इउपिपिएल नि आफादगिरि जानाया 5 मासल' जादों बिटिआर सुक्ति जानाया 6 मासल' जादों 70 बोसोराव बेफोरखौ बिपिएफआ जेबो मावनो हायाखै हाग्रामाया जेबो मावना होनो हायाखै इउपिपिआ बोसोरनैल' प्रमोद बर'आ 5 मासल' आरो बिटिआरआ 6 मासल' बेखायनो हाग्रामा महिलारि 0 प्रमोद बर' हिर' नङा आरो बेखायनो बिपिएफ 0 इउपिपि हिर' रायजो राजा नोंथांमोन इउपिपिआ बोसोरनैयावनो मावनानै दिन्थिबाय बिपिएफआ 70 बोसोर जेबो खालामनो हाया प्रमोदआ 5 मास हाग्रामाया 70 बोसोर प्रमोदआ मावबाय हाग्रामाया जेबो मावनो हाया होमबा 0 हिर' नङा बिपिएफआ जेबो गैया बेनिखायनो जों जेरावबो बुंदों बिपिएफ 0 इउपिपि हिर' हाग्रामा 0 प्रमोद बर' हिर' दा नोंथांमोननि कक्लाबारि समस्तियाव 5 बोसोर आगोल जोंना इउपिपि नङामोन पिसिडिआर मोन अनित बसुमतारिया देरहादों पिसिडिआर निफ्राय नोंथांमोननि भटजों सोर सोर भट होनाय अनित बसुमतारिनो बर'ल' नङा बर'फोरल' भट होनदोंब्ला गासिबो भट होजोबदों दा रायजोफोर बर'नि भटजोंनो अनित बसुमतारिया देरहादोंमोनबा बे बिपिएफनो भट होग्रा नांगोल भट होग्राफ्रा बिटिआर जानायनि उनाव आर'नाइ गानै मोनफ्रोमबो मिथिङाव हाजार इउपिपिआव हाबफैबाय दहायबो गानबाय होनबा पिसिडिआर निख्रुइ इउपिपिआव बर' मानसिफ्रा बांसिन बांसिनाखै दे रायजोफोर मानोना बाङाखै बांसिन जाबायना आरो एबसुआ बड'लेण्ड बियो जों बिसोरनो भट होआ होननानै बुङोमोन बर'फ्रा बिसोरजों एनडिपि दं जों भट होआ बिसोर होननानै बुङोमोन बर'फ्रा रावबो भट होआमोन बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंलाय मा गरम बर'फ्रालाय जोंनाथ' नांगोलफ्रा होनबावोसो मोनजाला दा मोनजा थाङालांसो होनबावो सोरबा दा बांगालफ्रा बिराद गरम इउपिपि आरो प्रमोद बर'खौल' मिथिखासै बाङालिफोर बिराद गरम राजबंशीफ्रा सिन्थायनो फैबाय आदिबासी फैबाय नाथजोगी फैबाय कलिताफोर फैबाय दा बर'फ्रा सासेबो होआमोन दाना लोब बर'फ्राबो नांगोलिया फैदेरबाय बिराद गोख्रों जादोंना जायाखै दिनै इउपिपिआ दा होनबा दिनै भट जानानै गाबोन भटखौ सानोबा बर'आबो बारायबाय गुबुन हारियाबो होसिगोनबा प्रमोद बर' देरहानायनि जों बमा गावखौनो हायनो हाया कक्लाबारि समस्तियावलाय मानो भट होग्रायानो बांबायबा दा बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जों जेननायनि बाथ्रा गैया देरहानाया जोंना स्पष्ट कक्लाबारिल' नङा बियो सालबारियावबो मुसलपुरावबो गरेस्वरावबो क'क्राझारावबो चिराङावबो उदालगुरियावबो जेरावबो मानो बिपिएफखौ रेजेक्ट खालामबाय रायजोफ्रा दा दाख्लै फैलाया खिन्थादों दा होनगोन ना होनला बावगोन सानदों आं रौतायाव मिटिंमोन बिपिएफनि हाग्रामाया गावबो थांदों बिराद मानसि जाबाय हाग्रामाया मोजां मोनबाय देरहागोना खाथां जाबाय दाना मालाय समस्तिनि मानि 300 हाजिरा लाना फैदों रायजोफोरखौ हाग्रामाया लेक्सार होखांबाय थांथ'वाखै थांथारसै रायजोफ्राबो लोब ओंखारबाय अट' गाखोहैबाय दाना हाजिरा बिहैबाय हाजिराखौथ' होगारायसिना प्राइमारि लिडारफ्रा लोगो हाग्रामाखौ एक्सन बायनो स्ल'गाना मा जाखो दा बेनिखायनो रायजोफोर बिपिएफनि मिटिङाव हाजिरानि थाखाय थांदों रेजेक्ट खालामदों भट होनायाव गैया नाथाय इउपिपिनि मिटिङाव फैदों भट होनोबो फैदों दिनै जों स्पष्ट जादों आरो बिपिएफखौ मानो रेजेक्ट खालामखो हायनामुलिनि बेसेबां नाम्बाराव दंमोनथाय बाथ्राखौ बुंनोबो बिराद बोरैबा मोनो
बे मेन्डेलाया PCDC चेयारमेनखौ होनासै नोंसिना सारा बिल मोनबा फुनसिलियाव मानो थांबाय थायो होनना रानाखै आखलानो बेनो खाथार नालाय बे जाबाय 17 बोसोर BPF फिसाजोखौनो बिजि खालामनानै आइवाइनो लायो फिसाजोनि नामा आंनि फिसाजो दटार होनबाथ' जानाय नङाना हिनजाव खालामबाय वेब खालामबाय न' लाबाय नामना न' बिहैनो गोरिब मानसि आइडि नाम्बार नांगौ होनगोन ना आइडि नाम्बाराथ' गैया बोरै न' मोननो होनबा दाना आरो आइडि नाम्बार गोनांखौ होनलायगोन 15,000 लाबोग्रो होमबासो बानायगोन आं होनलायगोन दा गोरिबाबो न' मोना आइडि नाम्बार गैयियाबो न' मोना गावस्रा 6 खान 7 खान लानानै 17 बोसोराव न'आथ' रोहो मा खालामनो एफा बुरजा आइवाइ न' गलि बानायनानै लायाखै मोसौ दोनग्रा गलि बानायनानै लाबाय बे जाबाय 17 बोसोर आरो आखला थिङा दाम गोसाना थिंखौ मोनायाव रानो सानाव माखौ रानो साथा रानो सानाव माखौ रानो खुन्दुं रानो खुन्दुङा लांबाय गामसाबो जाया दख'नाबो जाया बोरमा खाहैनो जोना लांग्राफ्रा बे जाबाय BPFनि राजनितिक दा प्रमद बर'आ बुंदों खुन्दुंनि राजनितिखौ सोलायनायनि सम जाबाय आচ্ছা आं बुंनाया राजनितिक नामा खुन्दुं राना नामा रानो खुन्दुं राननाय राजनितिखौ सोलायनायनि सम जाबाय साथा राननाय राजनितिखौ सोलायनायनि सम जाबाय कम्बल राननाय राजनितिखौ सोलायनायनि सम जाबाय गबिन्द बसुमतारिया बुंलांबाय आइजोफ्रा जौगानांगौ सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 एककालीन होगोन सुदबो नाङा सुख'फिननाङा अमा दानग्रा दाउ दानग्रा ना दानग्रा बर' आइजोफोरनो बर' नङा आइजोफोरनो बर'ल' नङा आइजोफोरनो 25-30,000 अनुदान होगोन बेफार खालामनानै जानो हागोन नाथाय हाग्रामाया आइजोफोरखौ मा बुङो जिबिलाके नुथुनखै बिया फाटिसे 1 तोला सना पाबो सना हे पाबा लागे बिया फाटिसे जुदियो आरो नुथुनखै बिया फाथक डाबल फिसा नुनोथिना बे जाबाय हाग्रामा किन्तु UPPआ बुंगासिनो दं सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन दा बेनिखायनो जोङो दिनैहाय सोलायनायनि सम जाबाय BPFखौ रायजो राजाफ्रा रेजेक्ट खालामबाय बेजों जेबो जाला दा जों बुंनाया नंखायबो जानो हागौना जि गोरा बुंबाय नङाबो जानो हागौलायना दा सोरनि सरकार गभर्नरनि सरकार गभर्नरा 17टा बोसोराव मा मावदों मा मावाखै फाइलखौनो चेकिं खालामगासिनो दं ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिखौ चेक खालामबाय 29 जन मानसिखौ साख्रि एपइन्टमेन्ट होदों लाख फैसा लानानै इन्टारभिउ गैयानो निर्देश होफिनबाय गभर्नरा 29 जन साख्रिखौ दानबाय दा साख्रिखौ दानबाय 29टा साख्रिखौ प्रमद बर'बो बुङाखै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'बो बुङाखै आरो सोरबा UPPनि लिडाराबो बुङाखै साংবাদিকफोरा बुंबाय हाग्रामा महिलारि निर्वाचनत पिছত जेलत जाबोले बयासे जेलाव थांगोननो मानो थाखा लानानै फुवा साख्रि होदों इन्टारभिउबो गैया आरो 19टा फाइल चेकिं जाबावगोन मा जालांगोन बेनिखायनो 2 तारिखसिम फोसावबाय BPFआ आन्दोलन थाब इलेक्सन खालामनांगौनो इलेक्सन खालामालासिनो लावबावनांगौबा बे ओंखारबाय थायोबा कारापसना ओंखारजोबबा गमामानो हाग्रामा रङा करत जाबोले बयासेना न' गोजौआव थांगासिनो होननाया जामानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन थ' बेनिखायनो दिनै जों BPFखौ रेजेक्ट खालामबाय रायजो राजाफ्रा रेजेक्ट खालामबाय दा मा खालामदोंलायनो बे नोंथांमोननि खोला मा होनोखौ खामार दैसायाव फैदोंना बुंफैयाखै मिथिया नोंथांमोना मिथिगोन बाजै नै नोंना आइवाइ नङा 1 नाम्बार लिस्टआवनो दं होनफैलायबाय आदा नै नोंना आइवाइ नङा 2 नाम्बारावनो दं नोंथांमोना सेलेक्ट जाखानाय आइवाइ होनला दाना PMRY न' दा बे न'खौ जोंना बाजै लाइसारिया मोनदों दाननानै जाहाथे बाजै बिबारानो हैनो हाया आदा लावदुमा मोनदों आदा फेरखावनो जाहाथे सोलायनो हाया बेखायनो आधार कार्डजों लिंक खालामनानै होनो नागिरदों दा आधार कार्डआव मा दं नोंनि मेगनखौ खेबाखै नोंखौ फट' खेबाखै नोंनि आसि बिमानि सहि लायाखै दा बिनिखायनो नोंनि महरखौ सोलायनानै लाइसिनो मोनखानायखौनो बिबारैनो न'खौ हरनो हाया जाहाथे
बेनिखायनो सरकारा मा खालामदों आधार कार्डजों लिंक खालामनानै होनो नागिरदों दा बेखौनो नांगोला कम्पिउटारनिफ्राय लिस्टखौ दिहुननानै गामि गामि थांनानै बुंहैलायबाय नै बाजे नोंना लिस्टआ सफैबाय गाबोन इथाबो गारफैनोसै भटआ नांगोलनो होदो आइवाइन'खौ नोंनो होनोसै दा नरेन्द्र मदि फैबाबो नोंनाव नामाव फैखाबायबा न'आ रावबो दाननो हाया दा बेखायनो दाननो हायाबा लाइसारि न'खौ रावबो सेनो हाखायाबा नांगोलनोलाय मा भट होनो दरखार जोंहालाय मा दरखार दा दहाय आफादगिरि होनखोना होनदिया प्रमद बर'आ नामनि केन्डिडेटआ आं एसे टेन्ट होदोंमोन दाख्लै दिल्लीयाव थांदों बिथाङा दिल्लीयाव थांनानै अमित शाहखौ लोगो हमदों सार जोंनि बिटिआरआव बिपिएल मानसिफ्रा गोरिब थाखोनि मानसिफ्रा लाख लाख दाबो आइवाइ न' मोनि दङ नोंथाङा हरनो हायोबा हर हाब बिदिना होनबा नोंथाङा आंनो लिस्टखौ लाबो लिस्ट मथे आं हरगोन बेलेखा पार्टियाव निर्देश फैबाय प्रत्येक समस्तियाव 6,000 आइवाइ बा पिएमआरवाइ नि न' होनाय जागोन फैबाय ने फैबाय पार्टियाव दा नोंना प्रश्न खालामनो हायो प्रमद बर'आ सिप जाया मुवा मा पिएमआरवाइ न' होलाबायनो इउपिपिआ सरकार दाया मुवा मा पिएमआरवाइ न' होलाबायनो किन्तु सुक्ति खालामनानै होग्राखाय हम मिनिस्टारा बुंहरदोंनो आं नोंथांमोननो हरगोन न'खौ दामना लिस्टखौ लाबो दा होनबा इउपिपिआ दिनै सरकार गैयाबाबो न' होनो लिस्ट लानो फर्म फिलआप खालामनो जागायजेनबाय होनबा बे हाग्रामाया जिर' नङाबा मा बियो सरकारानो नङा जेखि न' होनो दिनै लिस्टआ स्टार्ट थ' बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ खौ हाग्रामाखौ रेजेक्ट खालामबाय आउट जाबाय दा गोलाव बुंला मोनसेयाव थांबावगोन लेक्सार होनो थाखाय नङा रायजो राजाया बिसिबां इउपिपिएल खौ मोजां मोनमारो नायलांनानै जों थांगोन जोबनायाव कक्लाबारिल' नङा क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरियाव हारसा बर' गासिबो सोलायनायनि थाखाय बाथ्रा बुंजोब्बाय जोंनाथ' चिरांनिया बाराद्रायबाव जोंना चिरां जिल्लाया फिसाथार 7थाल' समस्ति दा जोंना इउपिपिएलआ थांखि लाबाय एबसुआबो थांखि लाबाय सिगाङावबो पिसिडिआर नि समाव 3 देरहादों 2 अबर' 1 बिपिएफ बाखिया पिसिडिआर ओइबार थांखि लाबाय बिपिएफ खौ 0 खालामनानै 7थायावबो 7टा इउपिपिआ सेन्चुरि मारिनो थांखि लाबाय रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो साংবাদিকफ्रा खौरांगिरिफ्रा 40टा समस्तियाव बर' हारसा सोलायनायखौ लुबैनानै इउपिपि खौ बरायनायखौ नुनानै खबर लाजोबबायनो बिथांमोना खबर लानानै एग्जिट पोल हगारबाय ससियेल मिडियायाव हगारना होगारबाय जि दिन खालि भट सानगोन बे दिन खालि खौराङाव ओरैल' ओंखारसिगोननो टिभियाव प्रमद बर' नेतृत्व इउपिपिएल सरकार गठन কৰিবলৈ গৈ আছে बिदिल' ओंखारसिगोननो 12थायावनो ओंखारगोन बेबो सानसुनि दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ दहाय खाम जथा सिफुंजों बरायथ'जानो बादोंमोन मानो जि दिन खालि काउन्टिं जागोन इउपिपिआ सरकार दागोन दांमोननि समस्तिनिफ्राय देरहालांनानै प्रमदआ सिप जेब्ला जागोन खाम जथा सिफुं दामनानै हायला हुइला मोसानानै जों बरायगोन दिनैथ' काउन्टिं जाथ'वाखै नालाय जागोनसो दा नोंथांमोना बरायखाग्रोबाय अरजाला दिनखालि काउन्टिं जों आरोबाव इसे लासै लासै नङा गोम गोम मोसानानै जों रंजागोन दा काउन्टिंबो जाथ'वाखै इउपिपिएलआ सरकार दाखासिगोननि आखाइ खबनानै बरायग्रोनांगौ नोंथांमोना सरकार दागोननि आखाइ खबनाय फिसा जायाब्रा रायजोफोर एसे गिदिर जानांगौ सरकार दाखासिगोननि खेबसे गोबारै आखाइ खबफिननांगौ नोंथांमोना दा बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ हरनानै आंनि बुंनायखौबो फोजोबबाय आरो नोंथांमोननिफ्राय बिदायबो लानाय जाबाय गोजोन्थों।